खुलुमबायखा जत आंनि ब्लग नायनाय दाखो बखक रंनो सारिक गाहाम ओंखाय आं ताबो खायनोहाय मतायनो लबोय मानो लबोय बबुफ्रो आंनि सानमानि दंनो रुसिनाय हनै मानो लबोय हासाकानिबो मानो लबोय हायनोहाय आंनि खरां हामियाबाय कोनो सारे गामाबो गुरुय कोनो बुनि थानायबो सुरुंगिया गानबो बुनि आरो सुरुंगिया माने रसा मंता ओंखाय आं सेंसेसुं हायनो बनो लबोयनाय हायनो बनो सरन खालायै रसा मानो आं नरं गान्दारो आंनि ताखो बखक जत आंनि ब्लग नायनाय खाका हाम ताखो बखक रं गान्दारो हायनोहाय आंनि खरां हामियाबाय रसा मानो रसा बुय नायबोनाय दिनै ताबो नरक तामुनै बायदि प्लिज आंनि रसा मुंखानावै आं बार आंनि रसा नानि पतिनो आं नरं थाने अनुरोध खालायो आनसे कुसु रंनो हंकाय आंनि खाका हामिया फारो ताय आनसे अकरा रंनो हंकाय आं खुलुमो हाजार खुलुमो हंकाय आं ताबो मानो तुयनो थाइनि थाइताम आं रसाबनाय आंनि
nisan manirong nung baba purano roi baruti sinai o mamaya gana mokolni Paika sari kaham hanya hai anse sekang asai nerok ane buma bupani saman haya keba baini saman haya keba dadan saman no joto no ang khulumo tai anse kusurok anse phayang phanangka hoyto an manai phanangka hoyto ani basani saman joto ani blog nai rong no ang hanya hai ani khaka ham ya pharoi tini ang isuk jorano ija irono mathak paika please ani blog nai ano kono কিছু কমেন্ট হাময়ারক তারকা বেঙ্গাই পাইজাদি খরান হাময়া হनै फिया आं मताइनो सुरन खलायै मानो सरन खलाय रोजाबनानि दा आनि जे बुजिमानि मताइ हिंका आं कोनो खरां हामनानि नांजागिया आं बोनो सरन खलायै बोनो आं वानसगै आं रोजाब जाओ आनि कोनो खरां हामया गाहाम हनै आं आरो कोनो नांजागिया ता हिंके नरक आनो कमेन्ट खलाय सापायदि आनि खरां तो हामयानो हामयाबा निन खरां हामया हनै फान कमेन्ट के सापायदि Oke, taruh tas ini biar nggak baca di please iseng no mataka tata.